Hey guys, welcome back to our channel. नोंथांमोनखौ आरो खेबसेबाव जोंनि चेनेलाव बरायहरनाय थाबाय। दिनै जोङो जोंनि जौ संनाय भिडिअनि सेकेन्ड पार्टखौ लाबोगोन। ओमफ्राय नोंथांमोना निमाहा बिग्रोबाय माने बिराद गोबाव नेहोबाय नोंथांमोनखौ। ओमफ्राय खारना जाहैबाय माखासे टेक्निकल प्रब्लेमनि थाखाय माने आंनि थाखाय आरो ना बिनि थाखायनो बांसिनानो मिस्टेकआ बिनि थाखायनो आंनि थाखाय माखासे भिडिअ डिलिट थांजोबबाय। ओमफ्राय दा ससेनिफ्राय माने आधानिफ्राय जोङो नोंसिनो लाबोगासिनो आरो भिडिअखौ देखायलांसै। जोङो लाबोनो सानाखैमोन बे भिडिअखौ मानोना एथ'बां इन्टारेस्टिंबो जानाय नङामोन। ससेल'मोन ना कमिउनिटियाव आगारनानै बयबो माखासे नोंथांमोना सोरबा सोरबा लाबो होननायखाय दा बेखौ ससेबाबो दा गोरोन्थिया आंनि जाहैबाय आं एक्सेप्टबो खालामनानै लाबाय। जाफ्लादों बियो जाफ्लायाखै दे। दा नोंथांमोना इन्टारेस्ट मोनोबा जोंनि भिडिअखौ नायलांबानो जाबाय। दा नै जोंहा मा होनोमोनलाय एम्फौ नाङैनि थालिर बिलाइ खोबनानै दोनसै। औ एम्फौ हाबैनि अंखा ना मा होनो? अंखा ना मा होनो? औ बिदि खोबनानै दोनबाय नै दा बे खम जाद्रायगोन खोमा ने थालिर बिलाइया ना जाबाय? जाबाय थाथ'थोंसै बियो 3 मास बा 1 मासनि उनाव खोन्थासै दे बेखौ टेस्टआ माबायदि जायो। गोदै जायो ना गोखा जायो ना गोखै जायो? नै बिराद अयनाय आरो ना बिराद दुखुनांथाव खोथाया। बाल्थिङा गब्लं बबेथिंबा गब्लंसोब्रा। ओमफ्राय जेराव संदों बेयावनो दोननांबाय जोङो उफाय गैया नै बिदैया आयै सोरबा आदै माबानायबा आदैमोन बाबामोन दंमोनबा आरामसे थिनजागौमोन ना नानि। है लस उफाय गैया जि जारलाखा। हायखांनांगौआ दोननो ओमफ्राय नै बिदैया एसे आयै अन्थाव बाथाव जि मोरैबा मोनलायलायबाय आङो लसनो। थोस बेबा माबायदिमोन आदैया द्रेना। उफाय गैयाना जोंहा खोबग्राया ग्रोब जालाना बे बाल्थिङा गावना होनानै बेखायनो बिदिनो बे जि खोबनानै ओमफ्राय दुरुंजों खाथेनानै दोननांसिगोन नङाबा अंखा हाबजानो गिनांगौना। ओमफ्राय बिदिया जौआ गोखै जायो नामा अंखा हाबबा? औ जायखिया मा होनोमोनलाय गिदिरफोरा बिदि खालामनो थिनबाय नालाय बेखायनो खालामबाय आरो। औ एम्फौ हाबैनि आग्लायलाबायनाय दुरुं मानि दुरुं होनोमोनलाय बिदिखौ नारेंखलनि खोमा। बाथार ओंखायनो बिदि दुरुंखौ ओमफ्राय नै नैबे सिगाङाव जाहैबाय जों संनायाव सोदोंमोन ना बर्थमाव। ओमफ्राय बिनि नेक्स्ट डे दिनखालि बाबाया फैनानै आरो गोदान मोनसे प्लास्टिकनि बाल्थिं होफैदों आरो बेयाव सोफिननांबाय। बिराद एकदमबारे होनथावजाया आरो ना दुखुनांथावखा माबायदि जागोनथाय मिथिला। ओमफ्राय जानथाया नैबे प्लास्टिकनि माने जोंनि आइया खालामदोंमोन आरो बे औवानि बानायनाया थाब गाज्रि जायो जाहैदों। ओमफ्राय ओंखायनो औवा माबानिखौ मा होनोमोनलाय औवानिखौ होआसै बिदि प्लास्टिकनिखौ होहोबाय आरो जोंखौहाय। माने सिगाङावथ' होनो रोङासै नालाय ओमफ्राय दासो गोदान लाबोदों नालाय ओमफ्राय जोङो बख'नाय दिनखालिनो होबाय आरो बेखौ। गुबुंलेलेसो जाबावबाय नै कालारानो मोरै जोंखैथाय रायजासिगोनसोदां मिथिला मा जागोनथाय। हानबाबो हाननो रोङाब्रा बेलाय। जौआ बहनबाय एबार जोङो बे जौखौ गामियाव गिदिरफोरनो टेस्ट खालामहैनोसै ना आरो माबायदि जाखो गोदै जाखो ना गोबाब जाखो आरो खामदोंबोमोन ना माबायदि जाखोथाय टेस्टआ। जायखिया दहाय हाननायाव मोदोमनायालाय बिराद गोथाव मोदोमदोंमोन आरो एकदम खामनाय मोनामाखै खाम मोनामोना बिदि मोनामाखै आरो जेनेबा ओंखाम खामनाय बिदि मोनामाखै। देखायनोसै आरो जौखौ दे
तारां जौसे जानोसैमोन माने बेसेल' दिहुनग्रोबाय आरो थाम्फै फैलायलायबाय नै मोदोमनायखाय फैनाया माने मा होनोमोनलाय बारा दिहुनासै उनाव एसे गोबाव थानानै खनसेबाव खालामबावसै आरो दा बेसेल' आरोना टेस्ट खालामनाय गासै खालामबाय जाबाय रुङा एथबां जायासै माने लाइटजोंबो केमेराजों लाइटजोंबो एथबां सिनायाखै माने आं खोन्थानोसै एक्जाक्टलि माबायदि नुदों माबा मा होनोमोनलाय बेखौ खुसेर बेबायदि नुबाय रुङा नै नायदो बारा मोजां सिनायासै जासाबबाय आरो जोंनि थाखाय ओमफ्राय दा नायनोसै टेस्टआ माबायदि जायो जोंना आखायाबा माबायदि टेस्टआ गिलायलांबायसो जुदि गोखैबाथ' बखि जाखागोन नालाय माइरङा दालि खालामबाय माबाय टाइम वेस्ट खालामबाय रोङाफ्रामान एफा फैसा लस खालामबाय जोंनि बेखौ माबा माबि खालामजागौमोन सौराय जाजागौमोन मानो जों एगजामपोल रायजागोन आरोना रायजागोन फिंगार क्रस खालामसै आरोना गोथाव जाबा हामगौ होननानै दा ओमफ्राय गामियाव थांसै दा जोंना आइ बाबामोनहा जोंखौ लांफैगासिनो दङ ओमफ्राय जोङो दा गामियाव थांग्रोसै दा नायसै आरो बिसोरो माबायदि जाखो रिजाल्टआ गिलायलांबायसो माने मा होनोमोनलाय एगजाम हैनो थांनाय बायदि मोनगासिनो आङो माने एगजामा होखांबाय ओमफ्राय रिजाल्टखौ आं गिबाय दा बेलासियाव एगजाम रिजाल्टखौ मोनसै आरोना बिदि दुब मावनाया नोंथांमोना नायलांदो जोंनि भिडिअखौ आरोबाव आं खनसे होनबावबाय आङो माबायदि जाखो रिजाल्टआ टेस्ट खालामनोसै गिदिरफोरनो जोंथ' आरो बेफोराव बारा एक्सपार्ट नङाना आं संगोदान बेखायनो मोदोमनायाव गोथाव गोदै मोदोमदों आरो दानिया थौदो नोंथांमोना नायलांदो जोबजासिम जोंनि भिडिअखौ इन्टारेस्टिं मोनदोंबा आरो रिजाल्टखौ नायनोबा जोबजासिम नायबानो जाबाय माबायदि जायो नै दा जोंखौ लांफैबाय गामियाव थांनो दा ओंखारबाय जोंबो गामियाव थांनानै माखासे खामानिफोर मावनोसै आरो बे लानायखौबो टेस्ट खालामनोसै आरोना गिदिरफोरनो माबायदि जायो टेस्टआ गारि गाखोबा माने विन्ड' खाथियाव जिरायनानै सिनारि नायलांनाय नेम दंखाथारो खेबलांनो बिराद मोजां मोनो आरोना आङो ओमफ्राय नोंथांमोना सोर सोर इन्ट्रेस्ट मोनो बिदि कमेन्ट सेक्सनाव खोन्थाहरबानो जाबाय बारसि मोनलायलाङो सोरबा रायथि फैब्ला हामा सुरो देग्लायलाङोबोला थांगौ सानो हाबा बोथोरासो बारग'लाङो आफानि रायलाय आदानि सोंनो बेसेबां सहायबावनो बिखाफोर दाननानै लांफैब्ला हामगौ सानो बिखाफोर दाननानै लांफैब्ला हामगौ सानो बैसागु नङा बेखौ माने डाइरेक्ट होग्रोमोना लाबोदोंमोन नालाय ओंखायनो होआखै दे आदै माबायदि गोदै मार माथो एसे थेङा आंखौ बिसोरो दे आदै नोंसो मिथियो मोजाङै खोन्थालाय गोरा गोदै नङा माबायदि जामारदों बिदि नङा नों साननाय बायदि होन दे औ नों मा सानदों मोजां बिदि बानायसै दा जोंना फिडबेकआ मोजांबो गाज्रिबो ओमफ्राय माने नोंथांमोना भिडिअ नुबाय दे आलदायाबो जोंनिजों माबाखौ लोंदों दा बिसोरो एसे गोखैदबो होनदों आरोना बाट मिन्थिया बाट जोंना आदैया होनदों आरोना गोरा चावखाबाय जोंना आदैया जायनाखि कन्टिनिउ लोंबाय थाग्रा बिसोरथ' एसे मोनथियोना मोजाङै माबायदि ओमफ्राय बे आदैयाथ' होनदों मोजां गोदै गोरा बिदि होननानै ओमफ्राय दाथ' जों मिन्थिलाना माबायदि जिखुनु गोदै गोराखौ लाबाय आरो जों मोजाङाव लाबाय मानो होनबा गावखौ संनायना एसे मोजाङाव लाखियो मेहनत खालामनानै आंथ' गगा मोननायबावसोमोन बे टाइमाव आं हारसिं मावजोबदोंना बांसिन आंबो मावदों जाबाय जिखुनु बिनि थाखाय जोङो फिडबेकखौ मोजाङावनो लाखिबाय जोंनिखौ मोजाङाव दोनबाय ओमफ्राय दा नोंथांमोना जोंनि भिडिअखौ जोबजासिम नायनायनि थाखाय थेंक इउ सो माच लाभ इउ अल बाय बाय